खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। रां लाग्राफोरा गासै सागुनि गेजेराव सोरबा सासेया गासै 1 लाखल' रां मोननो हादों। 1 लाख रां मोननो हानायनि थाखायनो बे फट'खौ भाइराल खालामनानै होदों। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। मिथिनो मोननायब्ला मैया मोनसे समाजारि बिजोंनि गेजेरजों थारैनो BSUखौ गारनानै थांनानै UPPL राजखान्थि दोलोआव हाबैखांनायनि उनावनो माखासे रांनि सायाव उन्दुनाय आरो लाख लाख रांनि थफ्लानि सायाव बेबायदि नुनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानै BPF राजखान्थि दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारिया मैया खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बेल' नङा, उनाव ओंखारबाय थाबावगोन। मानोना सागुजों बिथांमोनहा गासै 3 कौटि रां मोनदोंमोन आरो बे 3 कौटि रां मोननायनि गेजेरावनो सोरबा सासेया 1 लाखल' रां मोननो हादों। जायनि थाखाय बे 1 लाखल' रां मोननाय बिथाङानो बे फट'खौ भाइराल खालामनानै होदों। बेल' नङा, बेबायदि जाथाया आरो जानो थांगासिनो दं होननानैबो बिथाङा बुंथिदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो क'क्राझार लकसभा बियाबाव BPF राजखान्थि दोलोजों जुजिनो हानाय रावबो राजखान्थि दोलो दासिम फैयाखै। अदेबानि क'क्राझार लकसभा बियाबाव गोबांथार बेबायदि केन्डिडेटफोरा बिजाथि होदों। नाथाय BPF राजखान्थि दोलोजों रावबो जुजिनो हानाय बेबायदि दोलो एबा बिजाथि ओंखाराखै होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। गुबुन फारसेथिं दरं उदालगुरियाव नेशनेल पार्टी BJPखौ दायो BPF राजखान्थि दोलोआ फेजेननानै अलरेडि फैखाबाय होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। खाम्फा बरगयारी बिथाङाबो दाबावैनो बिसायख'थिनि जोबखांनायनि उनावनो गावनि 13,000 हेफाजाबगिरिफोरखौ लानानै UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जासिगोन। जायनि थाखायनो खाम्फा बरगयारी बिथाङा दायो रां रुफाबो बाहायाखै आरो गावनि बियाबनि अनगायै गुबुन बियाबाव बेबायदि राजखान्थि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ मावाखै। नंगौ, बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला 3थि खोलोबनि बिसायख'थि फैगौ दाबावैनो समनि उनावनो जासिगोन। जायखौ नोजोर बोनानै राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ मैखोम खालामदों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो UPPL राजखान्थि दोलोनि बेंटलाव जानाय मोनसे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बेबायदि बाथ्रा बुंनायनि गेजेरावनो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बे बाथ्राखौबो बुंथिनानै होदों दि थारैनो BPFनि भद्र सुबुं होननानै बुङोब्ला खाम्फा बरगयारी बिथाङाल' सासे। आरो खाम्फा बरगयारीया बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो UPPL राजखान्थि दोलोआव गासै 13,000 गावनि हेफाजाबगिरिफोरखौ लानानै जयनिं जासिगोन। जायनि थाखायनो गुबुन BPFनि दैदेनगिरिफोराबो दायो UPPL राजखान्थि दोलो फारसे आवगायबोगासिनो दङ। बेनि अनगायैबो चिरां जिल्लायावल' खाम्फा बरगयारीया दायो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ मावफुंदों। जाहोना जाबाय खाम्फा बरगयारीया गावनि हेफाजाबगिरिफोरखौ लाखिनांगौ आरो लाखिनानै जोबखांनायनि उनावनो बिथाङा UPPL राजखान्थि दोलोआव 13,000 एबा 12,000 हेफाजाबगिरिफोरखौ लानानै हाबफैसिगोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मैखोमै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारि बिथां आरो बिथांनि बिबोनां मुनमुन ब्रह्म बिथांमोनहाबो थारैनो गाव गावनि गोरोन्थिखौ निमाहा बिनानै लायोबा गासै रायजो राजा आरो बर' रायजो राजाजों लोगोसे BTC ओनसोलनि रायजो राजाफोराबो बिथांमोनखौ निमाहा होयिनि जेबो बाथ्रा गैया होननानै बुंथिनानै होदों। मानोना मानसिया भुल मावफ्लांखायो। अदेबानि बिथांमोनहाबो गावसोरनि गोरोन्थिखौ भुल मावफ्लांबाय होननानै जुदि बुंनानै लायोब्ला निस्सय बिथांमोनखौबो रायजो राजाफोरा निमाहा होगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। कंग्रेस राजखान्थि दोलोनि क'क्राझार लकसभा बियाबनि
बिजाथि गर्जन मुसाहारिया मैया पकेराग्रामाव कंग्रेस हान्जानि मोनसे बिसायख'थि फोसावदिं मावख'लेखौ बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव लकसभा एमपि बिसायख'थिया थारैनो थामथि खोलोबआ दाबावै साननि सिगां उनावनो जासिगोन, जायखौ नोजोर बोनानै क'क्राझार लकसभा बियाबनि गुबुन गुबुन दोलोनि बिजाथि बिथांमोनहाबो गावबा गाव राजखान्थि फोसावदिंनाय हाबाफारियाव मुखुब जानानै दङ। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव क'क्राझार लकसभा एमपि बिसायख'थियाव क'क्राझार कंग्रेस कमिटिनि दैदेनगिरि अदेबानि गर्जन मुसाहारि बिथाङा बिजाथि महरै मोनखांनायनि उनाव दायो राजखान्थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ गुबुन गुबुन जायगा आरो थावनिफोराव मैखोमै लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो बिसायख'थि फोसावदिंनिनो मोनसे मावखुलिखौ पकेराग्रामाव बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियावनो कंग्रेस राजखान्थि दोलोनि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफादोंमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो गर्जन मुसाहारि बिथाङा मैखोमै बुंथिनानै होदोंदि थारैनो कंग्रेस राजखान्थि दोलोआनो क'क्राझार लकसभा बियाबाव गोबांथार बहर लानानै देरहानो हागोन होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोनदों। मोनसे गोबां फट' भाइराल जाबाय थानायखौ मैया समाजारि बिजोंनि गेजेरजों गोख्रोङै नुनो मोनबाय थानाय जादों, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि साननैसो सिगां BSUनिफ्राय माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा UPPL राजखान्थि दोलोआव हाबफैखांनायनि उनावनो बेबायदि रांनि सायाव रां साननाय आरो रांनि सायाव उन्दुनाय नुनो मोननाय जादों। नंगौ, बे खौरां बिजोंफोरनि गेजेराव जोबोद गोख्रै गोसारदों, जायखौ नोजोर बोनानैनो मैया BSUनि दैदेनगिरि बिथांमोनहा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्रानि सायाव गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां BSUनि दैदेनगिरि बिथांमोनहा UPPL राजखान्थि दोलोआव हाबहैदोंमोन आरो हाबहैखांनायनि उनावनो बिथांमोनहा BSU राजखान्थि दोलोखौ गोबांथार बायदि रावजों सोंखारिदों आरो बायदि रावजों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। थारैनो बे जाथायखौ लानानैनो मैया BSUनि दैदेनगिरि बिथांमोनहा फिनजाथाय होफिनदों, जेराव बिथांमोनहा बुंनाय बायदिब्ला थारैनो बिथांमोनहा गावसोर मोनफ्रोमबो माहारियारि आफादनि लोगोसे समाजनि खामानि मावग्रा दैदेनगिरि नंखाया, जायनि थाखाय बिथांमोनहा गावसिनि दोलोखौ नागारनानै गुबुन राजखान्थि दोलोआव थांदों आरो गुबुन राजखान्थि दोलोआव थांदोंब्लाबो बिथांमोनहा समाजनि आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो थांखानायबो नङा। बेनिखायनो बिथांमोनहा दायो बेबायदि रां रुफानि लबावनो गोदोसोनानै थाहैदों होननानैबो बुंथिनानै होबावदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पकेराग्रामाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि राजखान्थियारि फोसावदिंनाय हाबाफारि। जों बयबो मिथिगौ, थामथि खोलोब लकसभा बिसायख'थिया साननैसो उनावनो जानो थांगासिनो दङ, जेराव क'क्राझार लकसभा बियाबाबो फैगौ थामथि खोलोबनि बिसायख'थियाव जागोन, जायखौ नोजोर बोनानै दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराबो गावबा गाव राजखान्थि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ दाब दाब जायगायाव लाबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो दायो BJP, AGP आरो UPPL मोनथाम राजखान्थि दोलोजों आसामाव NDA एलायन्सनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहाहोनांगौखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनहाबो दाब दाब जायगायाव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ लागासिनो दङ। थिग बेबायदिनो मैयाबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पकेराग्रामाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदोंदि थारैनो NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारीया 3 लाखनिबो बांसिन भटआव देरहानो हागोन होनना बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव दायो आसामाव जोबोद सान्थियै फैबाय, सिलाइ बारुदनि सोदोबफोरखौ खोनानो मोनलिया। थिग बेबायदिनो दायोबो आलफानि दैदेनगिरि परेश बरुवा बिथांखौबो थाबैनो सोराङाव लाबोनानै बिथांजों सावरायलायनायनि बाथ्राफोरखौ थाबैनो साननांगौ होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों।